তবে বর্ণ চিন্তা 50 টাকায় তার বিষয় থ্রু जों दिनै बिद्याबिल विलेज कमिटियाव फायलायजाक आसारामबारि विधानसभा केन्द्रनि अम एडिसि कन्स्टिट्युएन्सि क्लायोचिनि बरम गोनां अनन्त देबबर्मानि बरनो दं हायचे म दिनेश देबबर्मा नि नक बिनि बुमा चिनि जोंनाइन बसालायजाक ताबु बो थांनाय 5 दिन आगे गसांगै कम्बल रक शर्ट मान बागै गसांगनि न लुंबै बो थिगा है दिनै फेमिलि अम नुगै जों दिनै एमडीसी साहेब बे फाइलिका रो सब जोनल नि चेयरमैन तापस देबबर्मा दङ चिनि जोनल नि वाइस चेयरमैन खगेश देबबर्मा बो दङ विलेज नि चेयरमैन साहेब बरो दङ वाईटीएफ नि तिप्रामथानि वारियर जोबोसों लोकाल नि दङ जों कुनो क्लाइमी एफानो दिनेश देबबर्मानि परिवारनि गाना बसानन बागै जों फायखा এবং চিনি পক্ষ থেকে 10,000 রুপিস বরনো जों रेखा दिनै শ্রাদ্ধ বা যা যা ख्लायनो नांगौ बो ख्लायदों प्लास 3टा ब्लैंकेट कताल ब्लैंकेट हेवी ब्लैंकेट जों रहरनान बागैबो कग रेखा अरनि मनोज देबबर्मा दङ बनो दायित्व रिजाखा जे जोनाल ऑफिस থেকে 3टा ब्लैंकेट हेवी ब्लैंकेट आ ब्लैंकेट बरनो रेनान बागै आसुन